이거 10만 원에 이벤 99 wholesale खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय दायो जोङो फैदों जाहैबाय मोनसे जोबोद गिदिर मार्केटाव माने हलसेल होननानै बुंजायो बेखौहाय बेवहाय दामफ्रा खम खमनि मोनो आरो बे बाइक पार्किंखौ नायदोनै हा सिंनि थालायावहाय बाइक पार्किं खालामनानैहाय बेवहाय शपिं खालामनो हागोन आरोखि ओरैबायदि खम ओमफ्राय ओरैबायदि गिदिर जायो आं दाख्लैबो खनसे फैखांबाय भिडिअखौ लालाबायनो मोनाब्लाबो एसे लाखोमानानै नोंथांमोननो देखायनोसै दा जोङो पार्किं खालामग्रोबाय गारिखौ ओमफ्राय दा ओंखारनायाव हरै ओंखारलांनांगौ जाहैबाय दा नायलांबाय थादों नोंथांमोना सिङाव मा दं आङो नोंथांमोननो देखायलांनि दा जों पार्किं खालामनानैहाय साइड खालामबाय दा हाबहैसिगोन सिङाव बेवहाय खम दामावनो मोनोना बिराद मानसि गिदिर जायो ओरैबायदि गिदिर मानसिफ्रा फारसेनिफ्राय जानाय लोंनाय फारसेनिफ्राय बेयाव मोनजोबो आरो बिराद खम दामाव मोनोना मानसिया ओरैबायदि गिदिर जायोना लाजिनानै खेमासे आगोलैनो बेरायफैदों मार्केटाव गाननाय जोमनायफ्राबो खम दामाव मोनो दानिया जोबथा गिदिर गस्लाफोरनि दामखौ नैबे 99 wholesale 149 wholesale 179 बेयावनो मोननो हागोन आरो दामफ्रा ओमफ्राय बेयो 200 नैबे 249 wholesale ओमफ्राय ओरैहाय 129 खम दामावनो आरोखि लानोसै ओरै लेडिसनिबो मोनो नै लेडिस सेम गासैबो वाव गाहायाव जानाय लोंनायनि खालि जानाय लोंनायल' गाहायावहाय माने फारसेनिफ्राय आथा मैदा थाव बानलु संख्रि सब गासिबो मथा मथि जानायाव मा इउज खालामो माबायदि गस्ला नांगौ नोंथांमोननो माबायदि नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन मार्केटनि नामखौ आं दा लास्टआव खोन्थागोन नोंथांमोननो गाहायाव ओंखारलांबा गेटआवहाय खोन्थागोन रेटआ बिदिनो प्राइसआ 349 599 बांद्राय दाम नङा खमावनो मोनो ओरैबो नायदोंमोन एसे 49 गेट बाय वानबो दंबावोसो दां आंनि बिदिब्ला हलसेल 79 हनै गथ'फोरनि फिसाफोर दंना बुथुमा लांनो हागौमोन 79 नै हलसेल बेबो 79 हिनजावसा गथ'फोरनि हिनजावसा हौवासा गानजागोन गोलैखालायलाय माने 99 गिदिरफोरनि नामालाय आंनो सोगोनथ' इयो 99 नै आंनो थोयोथ' 99 दामाखौ नायदो बेनि बे रेटआव मोनगोन आरोखि बेखौ नायदो गासिबो हलसेल खम दामावनो आरो बांद्राय दाम लाया सेन्देल जुथा फारसेनिफ्राय उन्दैफोरनि सामान नैयाव माल मोनजोबगोन आरो रायनाय नङाथ' भिडिअ खालामनाय वाइटिंनि लाबोनायाव गोदान साफ्रा थावेल लानोसै बासिगासिनो खम दामावनो मोनजोबोलै बेसेबांथो इलाय 199 खायसे खम 200 लादो ओमफ्राय मा कालार लायो ब्ला थावेलफ्रा नै 40 थाखा गाहामाव मोनो हनै ओरैहाय
लाइट ब्राउन खौ लानोसै गुफुरखौ लानोसै गोमांखौ मोजां मोनसेखौ जोंना डार्क स्किन ना माने भिडिअ खालामनो होआखै ओंखायनो गिसां गिसांसो खालामनाय जादों बिराद दामि दामि दङ दामि दामिलायनो दाम खम खमावनो मोनो मालफ्राखौहाय बेयावहाय नै आं दिन्थिखोमादोंसो नोंथांमोननो ओरैहाय प्लास गोजानै हिनजावफ्राथ' थांनो रोंनायनो नङा बेयावहाय बासि बासिनो बेयाव फैसना लानांगौ लानोसै ओरैबो दङ मा नांगौ थोरसिनिफ्राय लानानै फारसेनिफ्राय न'आव इउज जाजोबनाय बुस्थुफोरखौहाय मोनजोबो आरो आं गिसां गिसांसो लादों भिडिअखौहाय नङाब्ला दहायनि बायदि बादा होबावगोन ना आरो बन क्लाबाव मावग्रा माबायाबो इयावसो दङ नै खामफ्लाया मा खामफ्लाय ना सियार नैदिखौ ओरैहाय प्लास गोजा दै लाग्रा दै लानानै थांग्रा नै मोजां मोजां दंथारो हिनजावफ्रा इयाव फैसनांगौला बासिनो फाग्लि जानानैसो थांगोन ओमफ्राय प्राइसआबो ओरैबायदि खमनि मोनो ओमफ्राय खेवनानै जिरायजायो फल्डिं आरोखि बियो ओरै खालामनाया जिरायग्रा बियो बयबा थाङोब्लाथ' थांनानै बेगाव सोनानै लांजाबाय आरो बियो बेबो सेमानो नै बेगाव सोनांगौ लांजायो आरोखि बियो जों बेरायला ट्राइभेलिं खालामला बेखौ गंसे बायना लांगोन थाबायनानैनो ट्राइभेलिं खालामगोन ओमफ्राय बेखौ गंसे बायना लांसै जेराव मेंनानै जिरायो बेयावहाय गनानै जिरायनोसै Parfra. Semua jangan sama. Ini bangsın takuhay जोंहाय 200 गाहाम मोनो 240 250 300 लायो आं सिखाबाय दामा नायनै 99 आव मोनो 130 थाखा खायसे खम 200 बेयाव मोनजोबो आरोखि ओमफ्राय बेयाव फुल दङ नै जिरायग्रा 230 थाखाखौ हमदो बेयाव दंजोबो आरो बेबायदि बांसिन आरो जोंनि ओजोंहाय 300 400 नङाब्ला रावबो गनाय नङा दखानदारफ्रा बेवहाय नै 199 आव मोनो बेवहाय पर्दा दरवाजानि पर्दाफोर 340 गासिबो न'नि माल आथिं गाहुग्रा इयो सासे नायनो दख'ना आगर बायदि नुनायदों गान्दुआ गोरलैफोरनि गान्दु हिन्दीयाव थाकिया होनो नामा गान्दुखौ आं बे गुफुरखौ जोमनो बायो मानोना बे गुफुरखौ जोमानोब्ला गोथैखौ गोसोखांबाय थायो आं ओंखायनो बायो बिदि गुफुरखौहाय मोजां जादोंमोन नै दामायाव लिरनाय दङ 499 ल' नै ओमफ्राय गोबां गोबां बनानैबो मोनजागोन आरो बे बनायावबो मोनजागोन एसे गरम बोथोराव गुसु मोनो मानि पर्दा थायो
बेडशीट बेडशीट बग्रा सि गोजा बे गासिनबो 169आवनो मोनजोबो बग्रा सि गोजा गासिनबो कटननि सिनाया थांफिननोसै गाहायावनो गासिबो जानाय लोंनाय फारसेनिफ्राय मोनजोबो नोंनो मा नांगौ गैयानो बुंनो हाया नों नागिर नोंनो लाना थांनांगौ आरोखि दाख्लै आंखौ लाना थांदों मोनसे बायोला मोनसे फ्रि मोनफायो बे गासिबो बिदि गोजा आरो मोनसे लाला मोनसे फ्रि बिनि दामानो 275 होनानै मोनसेखौ फ्रि मोनलांगोन आरो अयथासार बिहिरनाय मानसिया बिल बुग्रायावहाय माबा नाम्बार बिहर होदों ओमफ्राय जों माइरं लादोंमोन नै मा लादों रोखा बिहिर खम दामावनो मोनजोबो ना बुस्थुफोरखौहाय ओंखायनो बिहिरानो अयथासार ओमफ्राय दा लाखांजोबनानै ओंखारबाय जों बाहेरायाव माइरं लाबाय आंखौ माइरं लाय बेनो दखाना खम बेसावनो मोनोना ओरैबायदि मानसि जायो बिहिरा लाइन थालायनांगौ बिल बानायनोबो गैयालाबो 20 मिनिट 25 मिनिटसो लाबाय जों आं नोंथांमोनाव नामखौ देखायनि नोंथांमोनाबो लांफैनो हागोन नै बेनो नामा दखाननि नामा बेनो ओमफ्राय आं लकेसनबो एंगारना गालांगोन ओमफ्राय आं बेयावनो फोजोबबाय आरो दाबो ओरैबायदि बिहिर बेयाव अट' स्टेन्ड दं ओमफ्राय साइडआवहाय इउनियन बेंक दङ दा शपिं खालामनानै फैखांबाय जोङो ओंखारबोबाय दिन्थिखाबाय ओमफ्राय थांनायसै ओंखारलांनाय लामायाबो दस्रानो न'आव थांफिननायसै दायो मेट्रिक्स दा सफैबाय रुम खाथियावहाय बेयाव टेलिफिबो लाबोनानै भिडिअखौबो बेयावनो फोजोबनायसै रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव बे दखानावहाय माबा माबि जानानै थांनायसै आरो जों गोसा मोनलायदों